অসুবিধা খাচ্ছি না কারেন্ট ওয়ারিং নামবো হ্যাঁ কারেন্ট বোর্ড সঠিকভাবে আসুক কারণ হয় কম্পিউটার কামরও খাইনি বোর্ড সঠিকভাবে ফিক্স খাই যাইয়া ओमफ्राय जोंनि सिलिंबो नस्थ दंबायखा ओमफ्राय टिमबो पाइ दंखा ममा आगियाव कमिउनिटि हल दं माने 2025 नि 6 तारिख मार्च अफिस उद्बोधन नंगौ म एक्चुअली खेम कमिउनिटि हल ताबो खाय 3 कासांमै खेम 3 पाइ दंबायखा वाकि काराय हरति कारो कोनो तुइनि व्यवस्थाबो करे केसा टिउबवेलबो करे जोंनि लेट्रिनबो करे सुति नक बुकुरय जों जारा स्टाफ दंलाय दा बर्तमाने बिराद एकटा साफारिंबो दङ जों म बिचा नायनानै बागै सावदा पर बो एरिया न खबैया बायस खाजाता म अरो आइएस नि आन्दार एमबे खागै रिया को एमबे खाय दुइटा ब्लक दियो म सालेमा ब्लक एवं दुर्गा चौमनी ब्लक ताबो बर्तमान बनो आइएस ता एडिसी नि ना एडिसी नि महारानी आइएस अरो टोटल स्कुल दङ 46টা दं 46 अबनो कारिते बबो हायरो असुबिदा आंनि त के अरो वाति फेको तिबो जमनिसिन अरो अबि ति जमनि खङ हाजे अरो लामा कामाया एडिसी गभर्नमेन्ट थाने नों बबो हायरो माने नि खावो वान सुमानि बा मुचुं मानि रनो ताबो गबनो बाहायके अपग्रेड खानान मुचुं अबो आबर एडिसी सरकार थाने जो अनुरोध जानगो ता बिचिनो मगिता दाक्ति के खाइदिन मा गय अपडेट खाइदिन मा गय जों कम्पिउटार नि काम खाइनिया कारेन्टनि असुबिदा कारण मुसुंका निनसिन मुखाय आं एकजन डेपुटी आईएएस आनि मुं जितेन्द्र देबबर्मा तिनार आईएएस दङ बिश्वजित देबबर्मा बतिनि लिबो दङ आइमानदिया तिनी चंगमारि यागुलो आनि आं जे बासमनि 9 हालहाल आश्रमबारिनि तिनी हालहाल साइतो लाइ थांनाय आश्रमबारि साइतो आनि आईएएस आं विजिट खालायखा विजिट खालामनाय के नाहा मुंमनो जे आनि जे कन्स्टिट्युएन्सि नि आन्दारो जे TTAADC नि जे स्कुल दंमोनि आ स्कुल नि इंफ्रास्ट्राक्चार होइते निनि फार्निचार होइते स्टूडेंट्स एवरी टीचर्स बरनि जत डाटा कालेक्ट खायखा डाटा खायमायागुलो आं आइंगो तो कायसे स्कुल एडप्ट खायनाय नै साजा खलायनाय आनि इंगाय एमनगै तखा हालहालि दिगे कायसा पाट आश्रम दिगे कायसा पाट इंगाय ताबो एमन अवस्था आश्रम बारि दिगे सिमि कायसे एडप्ट खायखाय हालहालि बरफ साजे एकनाय यांगो हालहालि दिगे कायसा खायखाय आश्रम बारि बरफ सारे एकनाय सो आबन बागै आं दिसेन खायखा आं दुइटा स्कुल एडप्ट खायनाय कायसा अंगा आश्रम बारि साइडनि ते कायसा अंगाय हालहालि साइडनि आबनो तुइनो तिनि जों मिटिं खालायखा मिटिं खायमाने यागुलो जों डिसिजन खालायखा कायसा स्कुल ओ स्कुल नि बुमुंगाय साबदानपारा इंग्लिश मीडियम जेबे स्कुल ओ स्कुल न आं एडप्ट खायसिनाय 5 इयर्स नि बागै आनि टेन्यू जे तमाने 5 इयर्स ओ 5 इयर्स जतै आं ओ स्कुल नि एभ्रिथिं चेराइरंनि जा नांमनि स्कुल नि जा नांमनि ताम ताम सामं खलाय नांमनि जत्तनो आं आबो खलायनाय आ जागाव जदि टिउटर जदि आ जागा जदि दिना नांगाय आ टिउटर बो आं रिनाय आनि उन पकेट नि होइतनो आं बनबो मानलि सैलारि नाय गाय तिनि आनि लगि तंगो सिनि साबजेक्टु नि तंगनि कारण के साबजेक्टु ऑफिस बा आईएस ऑफिस बरक नांलाय जाक गाय बिन ऑफिसआव हाबका बेलाय काहामनो गाय सिनि यांग आईएस हाब तंगो बबे काहाम कक सालायका कारण नाहार मुंमनो जे आं नायो ताबुक गोबां मा जे गोनांनि बोसारक बरक तो सिनि आमहाय TTAADC नि स्कुल लगो बरक बिन चेरनो पडलिया बरक जत्तनो जानजानि स्कुल माने स्कुल काहां काम निजेनि चेरनो बरक पडनो नायो कारण गाय जे सुगिया बोसारक जे नुखुं सुगिया बरक सिमिनो ताबुक बेंगलुरु मीडियम आमहाय गाय स्कुल फ्री स्कुल परि तंसु किन्तु हाइपानो जों आ जागारागो जों बेटार क्वालिटी एजुकेशन दिउइमाया बरकनो गाने नाहार मुंगाबन तंनाय आनि मो 5 इयर्स आं जे मानसाक जे आं स्कुल एडप्ट खालामनि आ जागाव 50 स्टूडेंट फानंगन 100 स्टूडेंट फानगन जे सुबन स्टूडेंट नंगन ओ स्टूडेंट न बेटार क्वालिटी एजुकेशन दिनि आबनानि नाहारमु कारण के आनि पिरियड पाइथाम यागुलबो जदि ओ चेरेरकनो आं जदि काहाम एजुकेशन दि थमागाय आंबो एकदिन सालजा साइमनाय ओ चेरेरक तरै लगै डॉक्टर इंजीनियर जे साबान नंथुन आंबो कायसा प्राउड फील खाय साइमनाय
आं MDC तंफ्रो आमहाय दुइटा स्कुल एडप्ट खालामनाय जाबुल आ जागानि स्टुडेन्ट दक तिनि महाय पजिसन थांसयखा अ जराव आंखै आं प्राउड फिल खाय कक सायमानो आबो नानि नाहारमु मेन हंखाय एजुकेशन जतन से चिनि नांखंमानि एजुकेशन जदि जों एजुकेशन जों जदि जों एस्टाब्लिश खालाय थांमोन हंखाय जों जत वेयावनो थाङै सामं खालायमानो सो आबन बागैनो म जराव हंखाय बेंगली मीडियम निसाय इंग्लिश मीडियम नि अनेक डिमांड दङ जेकुनो कम्पिटिशन उंथुन जेकुनो एग्जाम उंथुन आ जागाव इंग्लिश मीडियम नि स्टूडेंट न बिसि प्रायोरिटी रिवो आ जागाव जेकुनो एग्जाम उंथुन इंग्लिश मीडियम नि स्टूडेंट न जत एग्जाम न क्रैक खायमानो आबन बागैनो आं स्पेशली जे साबदान चौधरी पारा जे बि इंग्लिश मीडियम स्कूल न आं चूज खायखा नरक लुकरबो नुंनाय 5 years ओ स्कूल नि इंफ्रास्ट्राक्चर आं बाहायके डेवलपमेंट खाय आबां ताबो सालिया 5 years परे आं कक सानाय हामबाय जतन